खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो मोननैसो गोनांथार आपडेटफोरखौ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्लासो नोंथांमोना दा बै भिडिअनि टपिकफोरखौ नोंथांमोना रोखायै बुजि मोननो हागोन BTC नि आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां दा बे जाहैबाय अरुणोदय 3.0 दा बेनि फैसा बे जाहैबाय दान मोनफ्रोमबो 1200 रां एबा 1250 रां दा बेखौ दानफ्रोमबो मोननाय मोनसे अरुणोदय 3.0 मोनसे स्किम दा बे स्किमखौ BTR नियाव एबा BTR नि आइजोफोरा दा बेखौ मोनाखैमोन नाथाय दिनैनि नैबे समाव 12 डिसेम्बर 2025 दा नैबे दिनैनि दिनाव दिनै बै स्किमनि 1200 रां दा बेखौ गासैबो BTC नि आइजोफोरानो दा बेखौ मोननो हादों दिनैनि दिनाव गोबां आइजोफोरानो 1200 रांखौ दा एकाउन्टआव मोननो हादों नाथायबा खायसे आइजोफोरनिया माखासे प्रब्लेम्सनि थाखाय माखासे जेंनानि थाखाय दा एकाउन्टआव हाबाखै दा बे खोथाखौ जों मिथिनो मोननाय जादों नाथायबा बै हाबिफोरनिया माबोरै हाबगोन आरो माब्ला हाबगोन दा बेखौ जोङो एसे साननांगौ जानानै फैदों मानो होननानै बुङोब्ला दा बै स्किमाव नखरै नायोब्ला जों नखराव सासे मोननांगौ दा बेफोरबायदि खायसे दंमोन एबा खायसे जेंना एबा खायसे क्राइटेरिया दंमोन नाथायबा नैबे समाव गासैखौबो गासैबो आइजोफोरनि एकाउन्टआव हाबाखै जायफोरा गोदानै बानायदोंमोन जायफोरा गोजामै दंखायोमोन दा बिसोरनि गेजेरावबो माखासेया हाबाखै दा बे खोथाखौ जों मिथिनो मोननाय जादों दायो जोङो खायसे एग्जाम्पलनि थाखाय जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टनिखौ नायग्रोनि दा बाक्सा डिस्ट्रिक्टआव मोनसे टारगेट दंमोन 69,000 बेनिफिसियारिसफोरा दा मोननायनि मोनसे टारगेट दंमोन दा बेनि गेजेरावनो 60,409 दा बै एप्लिकेशनफोरा भेरिफाइ जादों दा बिसोरो एकाउन्टआव दा 1250 रांखौ मोननो हादों जों जुदि नायोब्ला बाक्सा जिल्लानि खायसे ब्लक वाइसआव जों बेनिफिसियारिसफोरा बेसेबां मोननो हादों दा जों बेखौ नायनि बाक्सा मोनसे ब्लक हिसाबै नायोब्ला 16,880 मोननो हादों थमथमा ब्लक हिसाबै दा बेयाव दङ 1,314 मोननो हादों लोगोसेनो गबरथना ब्लक हिसाबै 14,233 जाला ब्लक हिसाबै 18,795 टिहु आरो बरमा मोनसे ब्लक दा बे हिसाबै 9,187 दा बे गासै दा बेयाव ब्लक वाइसआव बेखिनिखौ राननानै होनाय जादों नाथायबा 69,000 टटेला टारगेटआ जाहैयाखै दा बे खोथाखौ जोङो नुनो मोननाय जादों नाथाय मोनसे सेन्टेन्सखौ जोङो लास्टाव नुनो मोननाय जादों दा रिमेनिं टारगेट विल बी कमप्लिटेड बाय January 2026 नैबे सेन्टेन्सआव जों बुजिनो हायोदि 69,000 खौ बाक्सा डिस्ट्रिक्टआव मोनसे टारगेट खालामदोंमोन नाथाय 60,409 केन्डिडेटआल' मोननो हादों दा बे खोथाखौ बुंदों अब्ला जों बैनिफ्राय रिमेनिं टारगेट विल बी कमप्लिटेड बाय January 2026 बुंनायाव जों मिथिनो हायोदि मोनसे जोङो हमनानै लानो हायो दा बे जाहैबाय जानुवारिनि गेजेराव दा बैफोर टारगेटखौ फिलआप खालामगोन एबा जानुवारिनि गेजेराव दा जायफोरना हाबाखै दा बैफोर कमप्लिट जागोन होननानै जों मोनसे हमनानै लानो हायो एबा आइडिया खालामनो हायो BTC नि बायजोआव थानाय दा Ex-BLT फोरनो रांनि अनसुंथाइ होनायखौ जों नुनो मोननाय जादों मानगोनां BTC नि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा दा BTC नि बायजोआव थानाय Ex-BLT फोरनो रांनि अनसुंथाइ थामहिनबा जोङो 2 लाखनि चेक राननाय दा बे हाबाफारिखौ जोङो माखासे सर्सनि गेजेरजों जों बेखौ मिथिनो मोननाय जादों गासै 442 Ex-BLT फोरनोल' दा रांनि अनसुंथाइखौ होनायखौ जों नुनो मोननाय जादों नाथाय जायफोरना थालांदों दा बैसोरो सरकारनाव फैनानै एबा सरकारनिसिम मोनसे क्लेम खालामनो हागोन गावसोरनि मोनसे क्राइटेरिया जुदि दङमोनब्ला दा सिगाङाव गमामायैनो जुदि Ex-BLT मोनबा दा बिथांमोना सरकारनिसिम फैनानै एबा सरकारनि बिथांमोनजों दा सावरायफैनो हागोन एबा बे मोनसे सुबिदाखौ जोङो आइडिया खालामनो हायो अब्ला लोगोफोर नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ दा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अके गोजोन्थों